हारिमुखौ सिनस्रि होनना बुङो बयबो हारिमुखौ जेरावबो नांगौ नाथाय बर' हारियाव बयनिख्रुइ नासयजानाय जा मोनसे माबा मा होनो बेखौ आयदा ना मा होनगोन बेखौ बे जाबाय हारिमु नाथाय बै हारिमुनि मानसिफोरा माबोरै थांनानै दङ बिसोरनि लाइभलिहुडखौ माबोरै लांगोन जों खालामगासिनोबाबो जों नाजागासिनो थुनफावथायनि गेजेरजों एटलिस्ट 10 जनसो गथ'आ 20 जनसो गथ'आ माबोरै थुनफावथाय खालामनानै जानो हायो बोसोर मोननै जोङो थाद'नांगौ जादों आरोखि बा नोंथांमोननि जे खुंनाय जे थुनफावथाय बेखौ जिहेतु थांनाय बिटिसि गभर्नमेन्टआ जिहेतु नोंथांखौ मदद खालामदोंमोन होननानै समाजारि बिजोङाव जों नुनो मोनदों नाथाय बे बाराव जिहेतु गभर्नमेन्टआ बिटिसि सरकारा नोंथांखौ मदद खालामदों ना खालामाखै जों खेबनै फाइनान्सियेल एसिस्टेन्स मोनदों ओमफ्राय थांनाय बोसोरबायाव नंगौ बयबो मिथिगौ आङो मोनसे बिराद स्टेन्ड लादोंमोन आङो क्रिटिसाइज खालामदोंमोन गभर्नमेन्टखौ कालचार बिथिङाव आर्टिस्टनिख्रुइ दालाल बारा दङ आङो सोंखारि जासेयावबो बिथांमोना नाथाय खेबनै जोंनो बेहाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स हरदों दानि जा बिटिसि गभर्नमेन्ट बेहायबो जों प्रप'जेल होआखै नङा होदोंमोन नाथाय रेसपन्सखौ आं मोजां नुवाखै आरोखि नाथाय मा जाहोननि थाखाय बे प्रप'जेलफोरा माने नासय जायो बयनोबो दान हरलाबायो जोंनोबो बिदि फिसा दान हरनानै खुंहोनो हायोमोन आरो बेखौ जिहेतु नोंथाङा जिहेतु हारिमुखौ फोथांना लाखिनाय जिहेतु थांखिजों जे मोनसे आगान आवगायदों बे आवगायनायखौ दिनै जिहेतु बिटिसि सरकार बा बर'नि दैदेनगिरिफोरा एसे माने नारथुनायखौ नुदों नामा नोंथां थांनाय 15 बोसोरनि सिगां जाय कालचारनि मानसि होननानै खुनु भिजन गैया खुनु माने कनस्ट्राक्टिभ मोनसे माबा गैया थिंकिं गैया जायफोरा जाबाय थादोंमोन दिनैबो बिसोरनो दंफायो आं जि लिरदोंना आंनि लिरनायनि मेइन थांखिया मामोन गभर्नमेन्ट नटिफिकेसन गैया गारा बे गभर्नमेन्ट जेला स्किम मोनसे होदोंना बिनि नटिफिकेसन ओंखारनांगौ बेखौ एप्लाइ खालामनो मोननांगौ दा मोनो मोना बे आलादा बाथ्रा दे सिङावथ' बिराद काहिनि थाखाय आं बेखौ मिथिगौ दा नैबेयावबो आंनि प्रब्लेमा मानो एप्लाइ खालामनो मोनासै मानो साफा सानै मानसियाल' बेखौ रानना लाखो मिथिथारगौ आङो राननाया बिदिनो जे नोंनि नामाव सोबाय नोङो पार्टिनि मानसि नोंजों आरो 10 जना दंफाबावो बे गावसोरनि गेजेराव गोजा आरो क्राइटेरिया मामोन जों मिथिया फर्मखौ बहा मानो अनलाइन एप्लिकेसन माबा सिस्टेमाव बहा सोरबा मिथिगौ नामा थांनाय बोसोरबायाव इउपिपिएलनि समाव आङो प्रमद बर' दैदेनगिरि सरकारखौ अयथासार क्रिटिसाइज खालामबाय नङा होनबा आं जुदि दिनै बेखौ आवाज दैखांनो हाया मानि थाखाय दा आं हाग्रामानि गुलाम होनना बुंगोन सोरबा आंखौ नङाबा बिथांखि लाइमोनफोरखौ जौगाहोनाय बे 2 लाख होनाय जे बिथांखि बे बिथांखिया जिहेतु मिसइउज जादों नामा अब्ला अबभियासलि मिसइउज जादों बेखौनोथ' होनदोंना मिसइउज जादोंब्ला बयबो मिथिगौ हाग्रामानि खोथा बुंदों मा हाग्रामाया दालालफोरजों माने आवग्रिजानानै थायो होननानै जेबो जेनुइन जिनिसजों सहैया जाहैबाय मोजां बाथ्रा माने मोजां डिसकासन गावनि सोर रियेल माबा बेफोर सहैया जाहैबाय अल दा टाइम दालालफोरजों बेंजाना थायो दा लाइमोन दैदेनगिरि बिराद दावराव खालामगासिनो सोरबा सानैसो फेसबुकाव हगारबाय थाया होनबा प्रमद बर'खौ रायबाय थाग्राफोरा नङा होनबा लाइमोनखौ लानानै नों मा सिमां नुदोंमोन आगोल दा मा सिमां दङ बेखौ सोंलाय मालाबा समनाथ बसुमतारी होनो सासे इउथ बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बेसेबांबा गोलाव समनि बे बै समाव एथ' पावारफुल नाथाय बे गारि बेबादि लानो हायाखैमोन दानिया 6 मास जास्लाबै नों गारिखौ लाबाय नाथाय बै 6 मासाव नों लाइमोनफोरनि थाखाय मा मावखो फेमिलि बा नखरारि राजखान्थि होननानै जिहेतु मोनसे गोसारगासिनो बेनि सायाव मा बुंगोन जिहेतु फार्स्टआवनो जोंनि फिसा फिला मानसिया अयथासार खस्थ' खालामनानै बिसोरखौ देरहा होगोन आरो सोरनिबा बिफं बिनानाव सोरनिबा बेबायदि आरोखि आरो बाय बाहागिफोरा साख्रिफोरखौ फार्स्टआवसो मोनग्रोजोबो सोरनिबाथ' पिएआ सिन्थाय गावनि न'खरनि जायो आङो पार्टि हिसाबै बिजेपिखौ सैथ्रा आङो थांनाय बिटिसि इलेक्सनाव मा खालामफैखो नङा बहा 6 सिडिउल बोखारनो ओंखारबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक बोखारनो ओंखारबाय असमियाफोरा गावसोरनो फस्थायगासिनो दा आं दा बर'नि एंगेलफोर नायगासिनो दङ बिथांखौ बोरै नासयनो आदा प्रमदखौबो आंजों बिराद गाज्रि मोनसे माबाबाबो बे समाव नाथाय बिथांनि जा सापर्ट बेखौनो बाख्नायनांगोन ना दा जोंनि दुखुआ बेनो दा जोंनि माबाया सासेखौल' मोनगोन जों दा खिन्थु जोंनो सानैखौ नांगौमोन आरो मा पलिसि बे नंगौ बे समाव माखासे गोनांथार आयदाखौ लानानै जोङो दायो मोनसे मोगा-मोगि आयदायाव आवगायदों
दायो जोंजों दङ अख्रां दा स्काइनि फाउन्डार आफादगिरि मानगोनां बिथां एम अख्रां बर' बिथांखौ जोंनि आर'नाइ खौरांनिफ्राय गिबियाव बरायग्रोना लाबाय। साबायखर ब्रादार। बे समाव जों बिथांनिफ्राय जों मिथिगोन बिथाङा माखासे गोलाव समनिफ्रायनो मोनसे बिथाङा हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां खामानि मावबोदों। बे लेखायैनो बिथाङा गोबां ड्रामा जिहेथु बर'नि गोबां ड्रामा माने दिन्थिग्रा बिथांमोनखौ हांख्रायनानै ड्रामा सावथुन दिन्थिबोगासिनो दङ। बेनि सायाव जों बिथांजों माखासे सावरायग्रोगोन। मा बुंगोन नोंथाङा जिहेथु माखासे सम सिगांनिफ्रायनो ड्रामा जिहेथु ड्रामाखौ दिन्थिबोगासिनो बेनि सायाव मा बुङो? ड्रामाया आंनि थाखाय आरो ड्रामाल' नङा, ड्रामा थुनफावथाय, खन्थाइ, मेथाइ, सावथुन जायखिजाया थुनलाइ, आं सानो मा आं बिराद ससियेलिस्ट मानसि आरो हारिखौ लानानै समाजखौ लानानै आं एसे थांनानै थायो। आं मा फोथायो माने बेफोरो थोंजोङै हारि मोनसे समाज मोनसेखौ माबानो सोलायनो हायाबाबो माने संस्कार खालामनो हायाबाबो मैखोम बिहोम मोनसे लायो आरो बेखायनो आङो थुनफावथायखौ बासिना लादोंमोन। लाइफ मोनसे जायो। आं माने नायबाय गोलाव सम आङो बिराद रेखा मानसिफोरनि सिगाङाव, नाथाय आं ससियेल लाइफआव बिराद आं अबजार्भ खालामो। ओमफ्राय आं मोनसे समाव नायबाय मा मानसिफ्रा खालि भाषणल' होयो। भाषण होयो 1 घन्टा 1.5 घन्टा गाहाम भाषण होयो आरो ओमफ्राय भाषणाव खुनु आर्ट गैया। बरिं आरो मानसिफ्रा खोनासंनो बाबाबो दाबो दङ नोंथांमोना नाय खोनासंनो बाबाबो जिरायथाबबाय थानांगौ जायो मानसिफ्रा, जेबो हेल्पलेस। दा बेखायनो आं सानबाय मा थुनफावथायनि गेजेरजों जों जुदि बेखौ इसुनि सायाव थुनफावथाय बानायो, दानिया नायबायबो रंजानायबो मोनबाय आरो थुनफावथायनि गेजेरजों माबा मोनसे सान्थौ माबा मोनसेथ' क्रियेट जागोन ना, साननो बाध्य जागोन आरो बेखायनो आं थुनफावथायखौ माबादोंमोन आरोखि लादोंमोन आरो फार्स्ट। आरो बिदिनो अख्रां दा स्काइ होननानै जोङो मोनसे समाज हारिमुवारि फसंथान जोनोम होबाय 2015आव। बेनि सिगाङावबो जों खालामखायो नाटक 2010निफ्रायनो। ओमफ्राय 17निफ्राय जोङो बुरखां मुं होनानै 1 एक्ट प्ले कम्पिटिसन दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय जों खुंबोगासिनो। 10 बोसोर जाबायमोन, खुंनांगौमोन देग्लाय 10थि जानांगौमोन आरोखि, खुंगा 10थि। नाथाय बायदि बायदि जाहोननि थाखाय जों बोसोर मोननै खुंनो हायाखै। देग्लाय जोङो 8थि खुंनो लाहार फाहार खालामगासिनो। दाखालि खुंजानो गोनांमोन, नाथाय दा अखा हानानै अखानि प्रब्लेमजों फावसाय जों एगेन दा 26, 27आव फैगौ सानथाम उनाव जों बेखौ लाफिनदों आरो दा बेहायनो जायो। मा बुंगोन जिहेथु हारिमु होनना बुंब्ला जिहेथु हारिनि सिनस्रि होननानै बुंनाय जायो, बेनि सायाव मा बुंगोन? हारिमुवाथ' हारिनि सिनस्रि बयबो मिथिगौ। थुनफावथायनि माबाया जोंनाव एसे खममोन प्रेक्टिसा। ओरैनो हारिमु महरैथ' जोंना जा दोरोङारि मोसानाय बायदि मैया सोलिबाय थायो। आरो बयबो बुङो दा बर' हारिनि सिनायथियानो बेनो नङा होनबा? बागुरुम्बानिफ्राय जोंनि जेनेबा बागुरुम्बा खेराइ जोंनि जा दङ खेराइ मोसानाय आरो खेराइनिफ्रायनो गासैबो बेफोरो कानेक्टेड गोजा। बेफोरखौ बिदिनो जोनोम जानाय बागुरुम्बाफोराबो खेराइफोर जेला मोसादोंमोन, दा बेफोर मा खालामोन खेराइल' मोसाबाय थाबाथाय जेनेबा माबा जायो एसे बरिं बायदि जाया होमबा? बिनि उनाव आरो माबाफोर सोनो हायो नामा? बिदिनो बायदि फर्मफ्रा क्रियेट जादोंमोन। दा आं बिसिम थांनो नागिराखै, बे आलदा मोनसे चेप्टार। आं बुंनाया मा, नाथाय हारिमुखौ सिनस्रि होनना बुङो बयबो, हारिमुखौ जेरावबो नांगौ। नाथाय बर' हारियाव बयनिख्रुइ नासयजानाय जा मोनसे माबा मा होनो बेखौ आयदा ना मा होनगोन बेखौ, बे जाबाय हारिमु। नांगौबाल' आरोखि सोरबा आलासि फैदोंनो बेखौ बरायनांगौ, बहाबा माबा जादों बेखौ देखायनांगौ। नाथाय बै हारिमुनि मानसिफोरा माबोरै थांनानै दङ, बिसोरनि लाइभलिहुडखौ माबोरै लांगोन? सरकारथ' फैसा होबाय थानो हाया नंगौ, नाथाय माबोरै बिसोरनो लाइभलिहुडनि मोनसे लामा दिन्थिलांगोन? कालसारेल टुरिजमनि खोथा जोंनि मानसिफ्रा सम सम बिराद बुंबाय थायो, नाथाय रावबो प्रपार आइडिया गैया। कालसारेल टुरिजमा मा आइडियानो गैया रावनावबो। जास्ट एसे नुबाय फरायबाय जाबाय कालसारेल टुरिजम बिदि आरो। स' आं बेखौनो नाजागासिनो। लाइभलिहुडा माबोरै फैगोन? थुनफावथायनि गेजेरजोंबो दा जों खालामगासिनोबाबो जों नाजागासिनो थुनफावथायनि गेजेरजों एटलिस्ट 10 जनसो गथ'आ 20 जनसो गथ'आ माबोरै थुनफावथाय खालामनानै जानो हायो, जों बेखौ ट्राइ खालामदों आरो। दायो जों नुनो मोनदों गोबां जायगायावनो जिहेथु थुनफावथाया जिहेथु गोमालांनायखौ नुनो मोनदों, बेनि सायाव मा बुङो? बेनो गासै जिनिसा समजों हारिमु थुनफावथाय जों जेखौ बुंदों समजों गासैबो सोलायलाङो आरो लाइभलिहुडनि खोथा फैबाय। आगोल जेनेबा थाबायनाबो थांनो हायोमोन, बेसेबांबा गोजान साइकेल फैबाय, साइकेलनि उनाव बाइक फैबाय, बाइकनि उनाव दा कार फैलायबाय नङा होनबा? थ' नोङो जेला लाइभलिहुड होनो हाया बेखौ खालामनानै गेजेरावनो आंखौ गाज्रि मोनदों मानसि सानैसोआ
माबा इउनिभारसिटि कालचारेल इउनिभारसिटिनि खोथा ओंखारदोंमोन थ' आं सोंदोंमोन कालचारेल इउनिभारसिटियाव फरायनानै जायफ्रा ओंखारगोन बिसोरनि लाइभलिहुडनि माबाया मा बानायखाबाय नामा रड मेपआ मा दा बेखायनो हारिमुवा थुनफावथाया बिदिनो गोमालांगोन जेब्ला बे जोंनो लाइभलिहुड होनो हाया मानसियाथ' दा समाज सोलायबायना आं बेखौ मोजाङै समाज सोलायबाय समजों लोगोसे जों आगान होनानै माबोरै थांगोन बेनि सायाव दिपेन्ड खालामगोन आरो दिनैसिम बेसेबां बोसोर खुंबोखो नोंथांमोना बे बुरखाङा 17निफ्राय 2017निफ्राय स्टार्ट जादों जों नभेम्बरनि 5 तारिखआव स्टार्ट खालामदों आरो बे आंनिल' नङा गोबां मानसिनि आं जास्ट आइडियाखौ शेयार खालामदोंमोन ओमफ्राय जों दा मुंबो लाजोबनो हाया गोबाङा मुं लाजानोबो बायो सोरबा सोरबा आरो जोंनाथ' पलिटिकेल सिनारिफ्रा बिराद आलादाथ' माथो बेखौ हेल्प खालामदोंनो नोंसोर होनना सोरबा मालाबा इसुबो जालाबायो गोबाङा मुं लाजानो बायो नाथाय गोबां मानसि पार्टि बासियालासिनो दिनै सोरबा सानो आंहा बै पार्टिजों गाज्रि नामा होननानै बै पार्टिनिबो सापर्ट खालामग्रा दङ स' 17निफ्राय खुंगासिनो जोङो नाथाय बोसोर मोननै जोङो थाद'नांगौ जादों आरोखि देग्लाय मानि थाखाय थाद'नांगौ मेइनलि मा जायो जोंना ओरैनो जायखिजाया प्रब्लेमाव माने प्रब्लेमा जाबाय फार्स्ट अफ अल फाइनान्सियेल जिनिसा फार्स्ट बुस्थु नाथाय देरसिन प्रब्लेमानो बेनो आरो माने फिसासिनाबो आरो प्रब्लेमानो बेनो फाइनान्सियेल मेइन आरो बासोला बेनो फिसासिनाबो बेनो देरसिनाबो बेनो नाथाय फाइनान्सियेल प्रब्लेमावबो जों खुंबोगासिनो बिदिबो नङा जे जों खुंनो हायाखै 17आव जेला जों खुंदों अब्लाबो फाइनान्सियेल प्रब्लेममोन सेकेन्ड एडिसन जेला खुंदों अब्लाबो फाइनान्सियेल प्रब्लेममोन आरो देग्लाय खुंनो लादों दा देग्लायबो गिलुबाल फाइनान्सियेल प्रब्लेम बे आरो नुनो मोनदों समाजारि बिजोङावबो जिहेतु नोंथांनि जे बाथ्रा बा नोंथांमोननि जे खुंनाय जे थुनफावथाय बेखौ जिहेतु थांनाय बिटिसि गभर्नमेन्टआ जिहेतु नोंथांखौ मदद खालामदोंमोन होननानै समाजारि बिजोङाव जों नुनो मोनदों नाथाय बे बाराव जिहेतु गभर्नमेन्टआ बिटिसि सरकारा नोंथांखौ मदद खालामदोंना खालामाखै फाइनान्सियेलनि प्रब्लेम होनना बुंदों जिहेतु नोंथाङा आङो बेखौ क्लियारिफाइ खालामनि माने बिटिसि माबायावबो थांनाय जा बोसोरबानि माबा बेयावबो बिराद इजि नङामोन आरो मोननाया जों खेबनै फाइनान्सियेल एसिस्टेन्स मोनदों गोबाङा गेजेरावनो आंखौ बदनाम खालामदोंमोन अख्राङा मोनदों होननानै आंखौ आरोखि आं बेखौ इन्डिभिजुवेलि मालाबा मोनाखै बे जोंनि जा ग्रुप जोंनि ग्रुपनि एकाउन्टआव हाबो जिनिसफोरा आरो जों खामानि मावदों खामानि मावनायनि थाखाय मोनदों आरो बे आंनि पार्सनेल माबानि थाखाय नङा आरो बे खुनु बिजनेस पारपस नङा जोंनि माबाया जोंनिया जाबाय बे ससाइटि रिलेटेड बे प्रफेसनेल नङा बेखौ खुंनाया नङाबा नोङो आं दस्रा प्रप'जेलबो होनो हायोमोन नाथाय आङो दस्रा प्रप'जेलखौनो दिन होआखै मायबा सोरबा एलबाम बानायनो होयो सिनेमा बानायनो होगोन बायदि मैया आरोखि नाथाय जोंना मा जों मोनसे मुभमेन्ट स्टार्ट खालामनो नाजादोंमोन आरोखि जे थुनफावथायाव माबा मोनसे मुभमेन्ट फैदों बर'फोरनि गेजेराव सानखांथों मानसिफोरा आबहावा सोरजिदों दाबो जोङो फिसायैबाबो दिनैसिम जोङो 17निफ्राय नियार एबाउट जोङो 8टा टिमबाबो जों 40टासो टिम दिनैसिम दाबाय माबा कन्टिनिउ खालामनो हायाखै बिसोरो सेम प्रब्लेम कन्टिनिउ खालामनो बोरै हानो लाइभलिहुडनि आइडिया गैला नलेज गैला स' बेबादिनो नाथाय जों 40टासो टिम माबाबाय दाबाय दिनैसिम स' बेनि थाखाय जों बेफोरखौ बिदोंमोन ओमफ्राय थांनाय बोसोरबायाव नंगौ बयबो मिथिगौ आङो मोनसे बिराद स्टेन्ड लादोंमोन आङो क्रिटिसाइज खालामदोंमोन गभर्नमेन्टखौ बिथांमोननि मोनफ्रोमबो माबाखौ आङो सोंखारिदों नाङा फाङाखौ नङा दै जेखौ सोंखारिनांगौ आरो मोजांखौ मोजां होनदों आङो नाथाय कालचार बिथिङाव बर'आव बेनो प्रब्लेमा कालचार बिथिङाव आर्टिस्टनिख्रुइ दालाल बारा दङ दा खोनाबा गाज्रि मोनलायगोन सोरबा गोबाङा बे सोदोबखौ खोनाबाथाय नाथाय सैथोआ बेनो आर्टिस्टनिख्रुइ दालाल बारा दङ नालाय स' बेबादि इसु जादोंमोन आङो सोंखारि जासेयावबो बिथांमोना नाथाय खेबनै जोंनो बेहाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स हरदों आरो बेनि थाखाय आङो अरायबो बिथां प्रमद बर' बै समनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङानो बे माबायाव दङमोन रेसपन्सिबोल दङमोन बिथांनो आं बेनि थाखाय अरायबो थेंकफुल आरोखि दै बाखि जियानो जि जा बे मोनसे मोजां माने आंनि एथ' सोंखारि जासेयावबो आंखौ एगेन्स्ट होनना मिथिखागौ बिथांमोननि बेखौ हरदों आं मोजां मोनदों आरो थुनफावथायखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथाङा बेखौ हरबाय नामा अब्ला बे जोंहा ग्रुप दङ जेला जों खामानि मावदों जोंहा अबभियासलि मोनसे राइट्स दङ नङा होनबा डिपार्टमेन्ट दङ डिपार्टमेन्टआ सोरनो हरनो फैसाखौ जोंनो हराबा जों खामानि मावगासिनो दङ थ' बेहाय माइक आप जुजे जानो नाङा बेहाय टारगेट थानो नाङा पलिटिकेल टारगेट जे बे ओरै आंखौ सापर्ट खालामा बेनो हरा कालचार स्पर्ट्स बेफोराव माबा जाना आरो गभर्नमेन्टआ रावबो पार्टिकुलार पार्टिनि जाया पलिटिकेल पार्टिनि गभर्नमेन्टआ बयनिबो थाखाय स' जों खामानि मावदों आरो गाज्रि खामानि अबभियासलि नङा बुरखाङा जेब्ला नोंथाङा बेखौ बिजिरगोन थांनाय समफोरनि जेला एसे एनालाइज खालामगोन ना गाज्रि प्रग्राम बे नंखाया बेखौ नांथारगौ बुरखांखौ आं मा मा जिहेतु थुनफावथायखौ दिन्थिनाय जायो
थुनफावथायनि थाखायमोन मेनलि जों बेहाय मोनफा मोनफा इस्यु लायो बोसोरफ्रोमबो टपिकनि सायाव खामानि मावो जोङो देग्लाय जेरै बर' आइजो न'आव बर' आइजो बायजोआव बर' आइजोफोरनि सायाव आइजोफोरखौ माबोरै एसे थुलुंगा होनो हायो एसे जों बेखौ नाजादों देग्लाय आगोल जों लादोंमोन उन्दै बैसोआव हाबा जानायनि सायाव बड'फानि सायाव लाखांबाय जों आगोल बायदि मैया केन्सार बेरामनि सायाव लाखांबाय जों आगोल एसे माबानो थाखाय बेबायदि फैबाय थानाय समफोरावबो जोंहा आइडिया दंखायो दाबो फैबाय थानाय समाव मा खालामगोन स' बेबायदि थांनाय समफोराव बिथांमोना बिदिनो जोंखौ सापर्ट खालामाखै नङा खालामदों आरो मोनबेसे जिथु बेवहाय थुनफावथाय दिन्थिगिरि हानजाफोर बाहागो लायो नोंथांमोननि बे बुरखाङाव जोंनाव हाइएस्ट 16 सिम जादों माने मा 60 ना 60 मोन 60सिम जादों आगोलनि माबाफोराव बोसोरफायाव ओमफ्राय मिनिमाम 8टासो जायो देग्लायबो बिदिनो टटेल 14 माबाया खालामदोंमोन रेजिस्टार खालामदोंमोन खयथा जायो दा मिन्थिला बोथोराबो सोलायबाय अखा हाबाय नै जोंनो फासबाय थानांगौ जादों दा जों फाइनालि खयथा टिमा माबा फैयो जों माबाला आरो बर' हारियाव जों बायदि फिसा मोनसे हारियाव 10-12टा ड्रामानि टिम ओंखारनायाबो नायनो थाङोबा आरो बे इजि नङा बिराद गिदिर बाथ्रा बे आरो बे टिमखौ मोननो थाखाय जोङो मास मोनथाम मोनब्रै माने अयथासार खस्थ' खालामनांगौ जायो आरो जिहेतु देग्लाय बोसोराव गोबां जिहेतु जेंनाजों मोगा मोगि जानांदों होननानै नोंथाङा बुंथिदों फाइनान्सियेलि प्रब्लेम बोथोरनि प्रब्लेम होननानै बुंदों मा जाहोननि थाखाय नोंथाङा फाइनान्सियेल प्रब्लेम जानो गोनां जागोन दायो जिहेतु बिटिआर सरकार बा हारिमु बिफान थासेयावबो नोंथाङा नङा सरकारा ओरैबायदि गावबा गावनि सायाव जायो सरकारा आं दहाय बुंनाया बिदिनो सरकारा मा मिथिया आं दानि जा बिटिसि गभर्नमेन्ट बेहायबो जों प्रप'जेल होआखै नङा होदोंमोन आं नभेम्बरावनो बेसेबां लाखनि होदोंमोन आं बेखौथ' डिसक्ल'ज खालामथ'ला बे माबा मोनसे थायो आरो आं बेखौ होबानो जि बेखौ होथारनांगौ खोथा गैया जोंहा मोनसे कनसेप्टआव होबाय थ' बिथांमोना बेसेबां होगोन बे गावसोरनि बाथ्रा नङा होनबा दे ओरै खालाम बा ओरै गिदिरै खालाम बे गावबा गाव बाथ्रासै डिसकासननि गेजेरजों नाथाय रेसपन्सखौ आं मोजां नुवाखै आरोखि मा रेसपन्स बिथांमोननि आं मिथिला फार्स्टआवथ' जा जोंहा हाग्रामा महिलारि बिथां बिटिसिनि दा गाहाय सोद्रोमा बर' हारिनि गोख्रों सासे दैदेनगिरि जायखौ जों मिथिगौ माने बिटिसि दागिरि होननानै आरो बिथाङानो बुंबाय थायो जे जेबो बासिनाय माबा जानाङा गोबाङा बुङोबो मोजां मानसि बिराद होननानै आंबो मोजांखौनो मोनो नोगोद मोजां मोनो आंबो नाथाय मा जाहोननि थाखाय बे प्रप'जेलफोरा माने नासयजायो आरो दा फान्डबो गैथ'वा होननाय खोनादों आङो माने एसअपिडि फान्ड जेलासिम जाया इलेक्सन जोब्बासो जागोन होनना खोनादों नाथाय बेनि उनावबो जेला माने उइल थायो गोसो थायो बेफोरथ' फिसा फिसा प्रग्राम ना दा जोंनि थाखाय बे बिराद गिदिर माबा नङामोन नैबे दा बुरखाङा देग्लायना गिदिर खुंबाथ' गिदिर जायो नाथाय जों बे खम एमाउन्टआवबो खालामनो हायो स' बे खम एमाउन्टखौ बिथाङा दानबिर मानसि बयनोबो दानहरलाबायो जोंनोबो बिदि फिसा दानहरनानै खुंहोनो हायोमोन आरो बेखौ जायोमोन आरो नाथाय कड अफ कन्डाक्ट नांनायनि जाहोनाव बिथांमोना होनो हायाखै जानो हागौ बे अफिसियेल प्रसेस नङा माबाया आं बेखौ जेबो दायबो होआखै नोंथाङा जिखौ बुंदों आं बैसिम थांनो नागिराखै नोंथाङा दहाय अफिसियेल खोथा सोंदों नालाय आं अफिसियेल खोथा बुंदों माने कड अफ कन्डाक्टआ नोंथाङा आं होनखाबाय दा एसअपिडिनि फान्ड गैया नालाय बे गभर्नमेन्ट प्रसेस जाखाया आं बेखौ मिन्थिगौ नाथाय उइल पावार जेखौ बुंदों दा आंनाव जुदि सोरबा फैयो आं जुदि फिसा एमाउन्ट मोनसे खालामनो हायोना आं अभियासलि हरगोन दा मैया बे जोंनि बेहाय माबा दङ जोंनाव बेहाय मैया तामुलपुरावनो मोनसे बडि बिल्डिंनि मोनसे प्रग्राम जादों बेहाय बिथाङा माबा हरदों हेल्प हरदों बिथाङाल' नङा जोंहा जा तामुलपुरनि जा बिजाथि सानै दङ बिथां मानब बिस्वजित दैमारि बिथाङाबो हरदों प्रमद बर' बिथाङाबो हरदों बेहाय थ' बेखौ बे उइल पावार नोंथाङा मोनसे मोजां खामानि मावदों ना बेनि थाखाय बिराद अफिसियेल होसोबाय थानाय नेलायबाय थानो गोनां खोथा गैया आरो आंहाथ' डिमान्ड थाखायानोखा जे आं बेबायदि नांथारगोन होननानै जिहेतु नोंथाङा जिहेतु हारिमुखौ फोथांना लाखिनाय जिहेतु थांखिजों जि मोनसे आगान आवगायदों बे आवगायनायखौ दिनै जिहेतु बिटिसि सरकार बा बर'नि दैदेनगिरिफोरा एसे माने नारथोनायखौ नुदों नामा नोंथां बर' पलिटिक्सआव बेनो बर'आ हारि हिसाबै बुरखांखौ खुंफुंनायाव हारिया बिराद हेल्पफुल हारिनि हेल्प नङामोनबा बे दिनै 10 बोसोराव आगान होआमोन आरोखि हारिनि सापर्ट दं नाथाय पलिटिकेलि बर' पलिटिक्सआव माने बेबादि एसे दूरदर्शी भिजनारि जिनिसा बिराद खमखा ओरैनो नायबानो मोनगोन आरोखि दा बुंबा लाजि मोनलायगोन सानैसोआ नाथाय पलिटिकेल उइल पलिटिकेल माबा भिजन बे मोनसे डिपार्टमेन्टखौ जों ओरै खालामसै बे जिनिसा खुनु दिन गैया दा नोङो थांनाय समफोरावथ' गैया दा जुदि बानायो मोजां बाथ्रा ना ओरैबायदि सोरबा बे कालचारनि मानसिनो थांनाय 15 बोसोरनि सिगां जाय कालचारनि मानसि होननानै खुनु भिजन गैया खुनु माने कनस्ट्राक्टिभ मोनसे माबा गैया थिंकिं गैया जायफोरा जाबाय थादोंमोन दिनैबो बिसोरनो दंफायो दा बिसोरबो बेखौनो खालामलायगोन दा कनस्ट्राक्टिभ माबाया मा पलिसि मा दङ भिजन मा दङ माबा मोनसे खालामनि होननानै
थ' जेबोथ' गैयाना थ' बर' पलिटिक्सआव बेनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरोखि लिडारफोरा सोलोंनोबो नागिरा गावसोरनो गोरों गोजाखा माबा मोनसे गोदान खामानि मावनाय समजों गोरोबफ्लांनानै आरो माने एसे मा होनो बेखौ प्रडाक्टिभ खामानि जानाय खामानिफोराव बिथांमोना माने माबा नंखाया आरो पलिटिकेल नांगौ पलिटिकेल जुदि पलिटिकेल पार्टिनि मानसि गावसोरजों नांथाबथारनायबासो बे माने माबाखौ मोनो आरो सापर्टखौ मोनो बे प्रब्लेम आरो एसे नंगौ नोंथाङा गोबां बाथ्रा फरायबाय दायो जोङो जिहेतु बिसायख'थिनि जिहेतु सम जादों बे बिसायख'थिनि दुंहाव बार बारगासिनो बे समाव जिहेतु नोंथाङा बावैसो सान सिगाङाव जिहेतु बिसायख'थि बा दायो जिहेतु सरकार थानाय ब्रिटिश सरकारखौ एसे सोंखारिनानै जिहेतु नोंथाङा गावनि ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुदों माखासे जिहेतु सोरबा दैदेनगिरिफ्रा गारि बायनायखौ लानानै बा जिहेतु दायो जिहेतु लाइमोनफोरनि जिहेतु मोननांगौ जि थांखि लादोंमोन बेफोरखौ मोनफुंनो हायाखै होननानै नोंथाङा जिहेतु ससियेल मिडियायाव जिहेतु सोंखारिदों बेनि सायाव मा बुङो नोंथाङा आदसा माने जोंना मा जायो जोङो मेन पइन्टआव नाङा जोंनि मानसिफोरा अरायबो आरोखि जोङो माने बै सेकेन्डारि जायफोर नांजाबनाय बेयावसो थाङो आरो आं जि लिरदोंना आंनि लिरनायनि मेन थांखिया मामोन गभर्नमेन्ट नटिफिकेसन गैया गारा बे जायखिजाया मानो आं रावनिबो ब्लाइन्ड फल'वार नङा पलिटिकेलि रावबो लिडारनि आं ब्लाइन्ड फल'वार नङा जेला खोथाया मा जादों गभर्नमेन्ट जेला स्किम मोनसे होदोंना बिनि नटिफिकेसन ओंखारनांगौ बेखौ एप्लाइ खालामनो मोननांगौ दा मोना बे आलदा बाथ्रा दे सिङावथ' बिराद काहिनि थाखाय आं बेखौ मिथिगौ दा जुदि ट्रिपोल ए ना मायबा होबाय माबाया CMनिफ्राय एटलिस्ट एप्लाइ खालामनोथ' मोनदों नङा होनबा एप्लाइ खालामनो मोनदों मोना बे आलदा बाथ्रा दा नैबेयावबो आंनि प्रब्लेमा मानो एप्लाइ खालामनो मोनासै मानो साफा सानै मानसियाल' बेखौ रानलायना लाखो मिथिथारगौ आङो सोर रानना लादों आं बेखौ मिथिगौ सोर माबायदि रानना लादों बेखौ मिथिगौ माबोरै रानना लादों रायजो राजा बा लाइमोनफोरनो थोंजोङै फोरमायनो हागोन राननाया बयबो मिथिखागौ आं बुंबा दा बिराद आरो अरजों लायगोन सोरबा आरो बिराद आंखौ जोंखावलायगोन राननाया बिदिनो जे नोंनि नामाव सोबाय नोङो पार्टिनि मानसि नोंजों आरो दसजना दंफाबावो बे गावसोरनि गेजेराव गोजा आरो बे ओरैबायदि नङा जे BPFनि मानसिया मोनदों BPFनि मानसिया मोनजोबाखै जायफोरा साफा सानै अफिसफोराव थालाबाय बिसोरसो मोनदों नाथाय जायफोरा जेनुइन मोननांगौ बिदि मानसिया मोनाखै दा मोननाया मा नोंनि बिनि माबाया मामोन क्राइटेरिया मामोन जों मिथिया फर्मखौ बहा मानो अनलाइन एप्लिकेसन माबाया सिस्टेमा बहा सोरबा मिथिगौ नामा सोंलाय एनिबडि गैया नङा होनबा थ' बे इसु जाबा नों बेहाय आवाज दैखांखागोन आं बेखौ आवाज दैखांदों आरोखि मानो मिथियासै दिनै गभर्नमेन्ट बे ट्रेन्सपेरेन्सि जिनिसा बहा थांखो होनबा नङा होनबा जोंथ' मोजां खोथा बुंगासिनो दा आंनि खोथाया मा थांनाय बोसोरबायाव UPPLनि समाव आङो प्रमद बर' दैदेन सरकारखौ अयथासार क्रिटिसाइज खालामबाय नङा होनबा जायखिजाया माबाखौ गोरोन्थिनि थाखाय दा आं जुदि दिनैनि बेलायाव सिरि थायो गाबोनथ' आंबो हिप'क्रिट जाहैगोन ना नङा आं जुदि दिनै बेखौ आवाज दैखांनो हाया मानो थाखाय दा आं हाग्रामानि गुलाम होनना बुंगोन सोरबा आंखौ नङाबा सोरबा आंखौ हिप'क्रिट होनगोन सोरबा मोनजायैखाय होनगोन आरो सोरबा बुंखादों मोनाखै नामा होननानै नाथाय आङो बे 2 लाखफोरखौ जोङो माबाग्रा मानसि नङा नालाय आंनि खोथा गैया बिराद जेनुइन मानसि दंमोन मोनथावना बिथांमोना मानो मोनासै इसुआ बेयाव BPFनि जिहेतु मोनसे थांखि लाइमोनफोरखौ जौगाहोनाय बे 2 लाख होनाय जे बिथांखि बे बिथांखिया जिहेतु मिसइउज जादों नामा अब्ला अबभियासलि मिसइउज जादों बेखौनोथ' होनदोंना मिसइउज जादोंब्ला बयबो मिथिगौ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जानो हागौ मोजां थांखि लानानै बानायदोंमोन बेखौ नाथाय मोनसे बाथ्रा दङ आरो आं मुं लाया बिथांनि बिराद क्लस मानसि सासेया मोनसे समाव आंखौ बुंदोंमोन आं प्रमद बर'नि खोथा बुंदों आं बेखौ बुंला हाग्रामानि खोथा बुंदों मा हाग्रामाया दालालफोरजों माने आवग्रिजानानै थायो होननानै बेनाव जेबो जेनुइन जिनिसानो सहैया जाहैबाय मोजां बाथ्रा माने मोजां डिसकासन गावनि सोर रियेल माबा बेफोर सहैया जाहैबाय बे माने अल दा टाइम दालालफोरजों बेंजाना थायो बेखायनो 2 लाखनि आइडिया गाज्रि नङामोन जुदि जेनुइन मानसिनाव थाङो जुदि बेखौ लिगेलि जायो जेबोथ' प्रब्लेम गैयामोन ना नाथाय लिगेल जिनिसा बहा दङ आरो आं लाइमोनफोरनि खोथा नों जेखौ बुंदों दा लाइमोन दैदेनगिरि बिराद दावराव खालामगासिनो सोरबा सानैसो फेसबुकाव हसिख्रावबाय थाया होनबा प्रमद बर'खौ रायबाय थाग्राफोरा नङा होनबा रायनाय सोंखारिनाय मोनसे डिफारेन्स थायो सोंखारियो आंबो नाथाय आं राया सोंखारियो सावरायो दा जि बखिबाय थादों अयथासार रायो दा बिसोरनाव सोंलाय मालाबा नोंनि थांखिया मा होननानै लाइमोनखौ लानानै नों मा सिमां नुदोंमोन आगोल दा मा सिमां दङ बेखौ सोंलाय मालाबा आरो बे बाथ्राखौ सों बे 6 मासाव गारि लानायनि थाखाय आं जेला जायाखै दै नाथाय जोंनाव सासे लिडार दंबावो आरो BPFनिनो आगोल आं नाम लाथारगोन आरो आंनिनो बिदा नालाय समनाथ बसुमतारी होननाय सासे इउथ BPFनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बेसेबांबा गोलाव समनि बे बै समाव एथ' पावारफुल नाथाय बे गारि बेबादि लानो हायाखैमोन
बे लिडारमोन आरो सासे इनोसेन्ट मानसिमोन आरोखि रियेल दानिया 6 मास जास्लाबै हा गारि लानायनि थाखाय आंहा प्रब्लेम गैया जुदि नों जेनुइनलि खालामदों 6 मास जास्लाबै नों गारिखौ लाबाय नाथाय बै 6 मासाव नों लाइमोनफोरनि थाखाय मा मावखो बेखौ होथार दाहाय मोजाङै फकास खालामनानै जिहेतु गोबां जिहेतु बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरिफोरखौ दामि जिहेतु गारियाव गिदिंनायखौ नुनो मोन्दों नाथाय नोंथांमोना बिपिएफनि जाना मोनसे समाव खामानि मावनायखौ नुनो मोन्दोंमोन जे ससियेल मिडिया बिथिङाव बुंनायखौ मा बुङो आङो बिपिएफनि जाना खामानि मावाखै एक्सुवेलि माने बै समा ओरैबायदि सम जाहैबाय बे बिराद पलिटिकेल बाथ्रा थायो समजों मोननैसो माबा फैयो समा सोलायो आं फुरा पियरलि एबसु बेकग्राउन्डनि मानसि आरो आं बेखौ जेसेबां एरसोनाबो लाब गैया मानाबो बयबो मिथिगौ आंखौ ओमफ्राय आङो बिगिनिंनिफ्रायनो पलिटिकेलि आं एबसु लाइनाव थाबाय थादों 2020नि जा बिटिआर एकर्ड आंहा बेहाय इसु जादोंमोन एसे बिटिआर एकर्डखौ लानानै आं बिनि उननिफ्राय जोङो जेला हाग्रामा महिलारिनि सायाव इनाय मोनसे माबा जालांबाय सासे बर' फिसा महरै बिएलटिजों आंहा बिराद मोनसे गेहेरा रिलेसन दङ उन्दैनिफ्रायनो आं इमसनेलि बिराद माबा बेजों एटाच्ड स' हाग्रामा महिलारिखौ जों सासे बिर जोहोलाव महरै नायो बर' हारिखौ माबानाय नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे बिथाङा पलिटिकेलि अरायबो राइट बेबो नङा आरोखि स' बै समाव जेला जाथायफोरा जादोंमोन अब्ला बिथांनि फारसे मोनसे सिम्पेथि फैदोंमोन गोसोआव लाजिखांनाय दुखु मोनदोंमोन सोरबा जेला माने नारा नाथा माबानो नागिरो बे मोनसे जिनिस जादोंमोन आरो बेखायसो जों आवाज दैखांदोंमोन आरो जेला पलिटिकेलि जोङो बिराद माबा जाबायमोन एसे साउन्ड जाबायमोन बिराद सिनसियार जाबायमोन इउपिपिएलआ जायफोर गोरोन्थि मावदोंमोन आवाज होदोंमोन बेबायदिनो दा सेम वे दा होहांदों जोङो दाबो होगोन दायो जिहेतु बिटिसिआव फेमिलि बा नखरारि राजखान्थि होननानै जिहेतु मोनसे गोसारगासिनो बेनि सायाव मा बुंगोन जिहेतु बेखौ बुंबाथाय बिराद गिदिर दावराव जागोन दा आं बेखौ बुंथ'वा आं बुंगोन बेखौ साननैसोनि उनाव मा बुंगोन जिहेतु ससियेल मिडियायाव जिहेतु गोसारगासिनो एसे नोंथांनिफ्राय मा बुंनो सानो जिहेतु नोंथाङा रायजोनि जानानै जिहेतु सोंखारि होननानै बुंदों पलिटिक्सआव आङो नै बुस्थुखौ माने ओरैबायदि जायो बर' पलिटिक्सआव जेलान्थ' जायोना बर' पलिटिक्सआ जाबाय नेपटिजमनि बासा आरो बेहाय नोङो जेसेबां लिडारफोर दङ नायजोब फार्स्टआवनो जोंनि फिसा फिनला मानसिया अयथासार खस्थ' खालामनानै बिसोरखौ देरहागोन आरो ओमफ्राय जेला देरहाखाङो सोरनिबा बिफं बिनानाव सोरनिबा बेबायदि आरोखि आरो बाय बाहागिफोरा साख्रिफोरखौ फार्स्टआवसो मोनग्रोजोबो गोबां आं नाम लाया रावनिबो नों बिजिरजोब आरो सोरनिबाथ' पिएआ सिन्थाय गावनि न'खरनि जायो पिएखौ गावनि न'खरनि नांगौ स' बेखौ बिजिरजोब आं बेखायनो बुंदों बर' पलिटिक्सआ नेपटिजमनि मोनसे बासा फार्स्टआव बाय बाहागिफोरा मोनग्रोजोबो गासैबो सिस्टेमा बे जानो नाङा मोनसे खोथाया मा सोरनिबा फिसालाबानो सोरबा पलिटिसियाननि फिसालाबानो बिनानावबानो फंबायबानो जे पलिटिक्सआव फैनो मोना बिदि खोथा गैया जेनिउनलि जुदि बेहा माबा मोनसे कन्ट्रिबिउसन दङ ससाइटियाव कन्ट्रिबिउसन दङ डेडिकेटेडलि खामानि मावदों सोरनिबा थाखाय नायबोदों समाजखौ अब्ला अके नाथाय नोंनाव बे गुना दङना गैमारा आं होना दे सोरनिबा वाइफबानो नों बेखौनो बुंनो नागिर नङा होनबा सोरनिबा वाइफबानो सोरनिबा फंबायबानो सोरनिबा बिदाबानो जे फैनो मोना आं बेखौ बुङा फैनो मोनो फैथों बेबो इन्डिभिजुवेल बे राइट्स दङ नाथाय बिनि कन्ट्रिबिउसना मा ससाइटियाव सेक्रिफाइसआ मा सिमांमोन मा मावदोंमोन मैया दाखालि बेखौ बिजिरनांगोन आरो बेखौ बिजिरथारनांगोन बेखौ बिजिराबा जानाय नङा नङाबा जों दिनै हमना ला आरोखि आं जेबो लुबैया नाथाय जों मावनाय खामानिया जुदि इसेबो जुदि मायबा मोना जायगा मोना नाथाय दस्राफोरा जुदि बेहाय बिराद इसे मावनानै जायगा मोनगोन ना अब्ला अभियासलि आंनि गोसोआ बायगोन दा जेरै बिटिसिआव कालचारनि बेलायावबो जायो नों जेखौ बुंदों बहा गुवाहाटियाव थानाय सानैसो दङ आरोखि गुवाहाटियाव थायो बर'जों खुनु सोमोन्दो गैया सोरनेमफोरा बर' थायो सोरहाबा बेहाय फैनोसै हरखाब बेहाय बिसोरो बिराद माबा मोननोसै रेसपन्स मोननोसै जोंहा बेहाय थांनाय 10-15 बोसोरनिफ्राय फाग्ला बायदि हाबाबो हायाबाबो जों नाजागासिनो दङ नाथाय जोंखौ मानसि बायदि जेला मोनसे माबा खालामनाय नङा रेसपन्स होनाय नङा अब्ला अबभियासलि गोसोआव दुखु फैगोन आरो होमबाना मानसिफोरनि गोसोआ बायनानै बे खामानिफोरखौ मावनो गोसो जानाय नङा आरोखि थ' पलिटिकेल बेलायाव बेनो जिहेतु नोंथाङा तामुलपुरनि जिहेतु सासे थागिबि एबा गोख्रों जिहेतु लाइमोन हिसाबै नोंथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिगोन दायो जिहेतु तामुलपुराव बर'निनो सानै गोख्रों दैदेनगिरि जायखौ बुङो मोनसे समनि जिहेतु बारग' शिब प्रमद बर' बिथां आरो दायो बिथां
आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथां सानैबो जिहेतु दिनै तामुलपुर जिहेतु समस्तियाव जिहेतु बिजाथि जाबाय जिहेतु सासेया UPPL नि सासेया BJP नि दा बेवहाय नोंथाङा मा बुंगोन नैबे समाव आङो पार्टी हिसाबै BJP खौ सैथ्रा आङो सैथ्रा माने आं ओरैनो सैया बिदि नङा आरो जाहोननि थाखाय सैया थांनाय BTC इलेक्सन मा खालामफैखो नङा बहा 6 शिडिउल बोखारनो ओंखारबाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बोखारनो ओंखारबाय स' BJP आ आंनि आरो बिराद फेभरेट पार्टिबो आं ओमफ्राय मोजां मोनो माखौ अटल बिहारी वाजपेयीनि समनि BJP आरो सुषमा स्वराज मोननि समनि BJP LK आडवाणी मोननि समनि BJP आरोखि नाथाय प्रेजेन्ट जा BJP बेखौ जोंल' नङा असमियाफोरा गावसोरनो फस्थायगासिनो दा बर'फोरा सानोना BJP आ बर'फोरखौ माबाजोबसिगोन होननानै बर'ल' नङा असमियाखौनो गाव बिसोर माबागासिनो दा पार्टिया जेखि जादोला नाथाय बिश्वजित दैमारि सासे बर' फिसा महरै थांनाय बोसोरबायाव बिथांनि जा बिहोम बर' हारियाव बा जोंनि बर'नि सिनायथि बाथौ धोरोमाव बिथांनि जा बिहोम ना बेखौ रावबो नासयनो हाया पलिटिकेल सोर अबाव दङ आलदा बाथ्रा बे सोरहा मा थांखि दङ बयहाबो थांखागोन गावबा गाव मेथमेटिक्स थागोन नङा होनबा नाथाय आं बिथांखौ बेनि थाखाय अरायबो आं साबायखर बावगोन सासे बर' फिसा महरै नङाबा बिथांनि फारसे बे नेग्लिजेन्स खालामनाय जागोन बिथांखौ आं बे जिनिसखौ खालामनो हाया आरो जोंनि बे बुरखाङावबो थांनाय समफोराव बिथाङा जा केपासिटि दङ एसे एनै बिथाङा जोंजों गसंफादों सासे स्पिकारा फैनानै जोंनियाव नुजाफैदों बेबो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे मा होनो बेखौ माने फोरमान माबा होनो जोंनि सापर्ट आरोखि स' बिथांनि फारसे गाहाम हामलायनाय अरायबो थागोन एट दा सेम टाइम नोङो आदा प्रमद गोलाव समनि बिथाङाबो संग्राम खालामदों नारा नाथा बै समनि एथ'ग्राब माने माबा मोनसे डेन्जार मोनसे माबा गैयामोन होनबा बे समाव अपजिसन थानांगौ अपजिसननि मोनसे बिहोम लाबोदों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै हांगार स्ट्राइक खालामदों आरो दा बिथांखौबो जोङो सोरबा पलिटिकेल एंगेलनिफ्राय नासयनो हानाय नाथाय जों जुदि हारिनि एंगेलनिफ्राय नायो आं दा बर'नि एंगेलनिफ्राय नायगासिनो दङ बिथांखौ बोरै नासयनो आदा प्रमदखौबो थ' बिथाङा BTR रेकर्ड खालामबाय माबा खालामदों माबायाव खालामदों बे आलदा बाथ्रा नाथाय बिथांनि हारियाव जि बिहोम बेखौ नासयनो हायाना आरो आं बुंखाबाय बुरखाङाव आंजों बिराद गाज्रि मोनसे माबाबाबो बे समाव नाथाय बिथांनि जा सापर्ट बेखौथ' बाख्नायनांगोन ना दे एथ' पलिटिकेल मोनसे अपजिसन माबायाव थानानैबो अपजिसन माबानि क्रिटिसाइज खालामबाय थाग्रा मानसिनि मोनसे फसंथाननो बोसोरनै बिथाङा फाइनान्सियेल एसिस्टेन्स हरदों बेबो खम बाथ्रा नङा बेबो गुवार गोसोनि बाथ्रा नङा होनबा स' प्रब्लेमा मा जादों जोंनो सानैखौबो नांगौमोन एसेमब्लियाव दा जोंनि दुखुआ बेनो दा जोंनि माबाया सासेखौल' मोनगोन जों दा खिन्थु जोंनो सानैखौबो नांगौमोन आरो बेनो पलिसिया जाबाय बे मा पलिसि बे पलिसिनि थाखायनो दिनै मोनसे समस्तियावनो सानै बर'नि दैदेनगिरिखौ फसंबाय आं सानबाय थादोंमोन नों बुंबाय आंना बुरखाङाबो दा बिदिबाथाय प्रब्लेम जागोन बुरखाङाव जोंनो बयनिबो हेल्प नांगौ देग्लायबो बिश्वजित दैमारि साराबो सापर्ट खालामदों आरो आदा प्रमदाबो सापर्ट खालामनायनि बाथ्रा देग्लायबो आरो दा बाथ्राया बुङानो ओंखारलांगासिनो दङ बे पलिसिया मा पलिसि बिसोर माने जोंनि सानैबो स्ट्रं बिश्वजित दैमारिखौ गारनानै नों साननो हायो नामा आरो प्रमद बर'खौ नाङा होनना बुंनो हागोन नामा नोङो बेखौ साननो हागोन नामा नों बेखौ गैयालासिनो नाथाय बेफोर गासिबो गोजौनि पलिसि आरोखि नंगौ नैबे समाव बिथां अख्रां बर'आ गोबां बाथ्राफोर फोरमायबाय गावनि जि फसंथान बे फसंथाननि बाथ्राखौबो बिथाङा सुखु दुखुनि बाथ्राखौ फोरमायबाय लोगोसे दायो जिहेतु BTR बा आसामाव जिहेतु जानो थांनाय जि आसाम बिधान सभानि बे जि बाथ्रा बेखौबो माखासे बुंबाय आरो तामुलपुरनि जि बाथ्रा बेखौबो बिथाङा फंनैसो बुंबाय नैबे समाव अख्रां बिथाङा जोंनि नैबे आर'नाइ खौराङाव गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय साबायखर थेंक इउ गोजोन्थों